अमा बेदर जायो बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर। दिनै मोनजामारसिगोन। अमा बेदर बिहरदोंमोन आरोना। अमा बेदर बिहरनाया सफैमारबाय फुंजानि लाबोमारबाय। ओमफ्राय जानोसै दिनै बिराद मोजाङै गोथावनो गोसो बादियै ओरैबायदि होफैखाबाय आरोना जोंना बिगुमाया। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलां माबायदि संना जायो आरोना। बिराद गोबावनि उनावहाय जानो लुबैदों अमा बेदर बिराद लुबैना दंखायोमोन आङो। ओमफ्राय मोनजामारसिगोन दिनै। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। रुनासो जागोन। रुना जानो बिराद गोसो लुबैनाङा दे लोगोफोर। अमा बेदर संदों आरोना। ओमफ्राय बेयाव रुदों। गोथाव जानांगौ सानसेबाबो थैखानांगौ। संखलाबो मिनिलाय दं। नांगौ मोनाखै बेवहाय दं अमा बेदरजों। अमा बेदर रुनाय आरोना। गोथावनो हा बबेयो मा जाखो एरलाय गोथाव मोनबाय। बेखौसोनो जोंहा अमा बेदरा केरेलानि अमा बेदर गोथाव। Bây giờ là cái bên này nó nó ba kalau kena sini kalau begini nih kalau belum ada ketemu masih lagi kan saya ketemu
Chinese-फोरनि बायदि गोथाव मोनदों। मानसिफ्रा साननो हागौ आरोना न'आव मेसें दानानै नाथायबा बियो बिदिनोखा फुराना जानायखा आरोना न'आ गारबाबो खारखाया आरो रं खारनायखौ गोसो बियो साफा खिन्थु खारखाया अमा मेजेम रुखानायसो आरोना बियो मेजेमा अमाया बेयाव संगासिनो बेयावबो संगासिनो बेयाव सावगासिनो जानांगौलै गोथाव गोथावनो सोर सोर अमा संनाय गोथाव मोनो खिथाहरदे लोगोफोर थाव सिरिदों जोंहा जानोसै लोगोफोर लुबैनाङा दि नोंसोरो गोथाव जानोसै जोंहा ओंखामखौ सोरबा जानो लुबैदोंबा खोन्थाहर दे बाय बाय